हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना बावहरनाय थाबाय। बेनिफ्राय लोगोफोर, दिनै आं मोनसेबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना जुदि नायना मोजां मोनलायबाय थादो। आं दिनै मा मा खिन्थिलांनो, अखायानो हासोबावलायबायसो नै। आरो मियायो सान्दुं दुंनायावनो हिखौ सुना लानो रोङासै, माने सुदो गांनैसो सुनानै, ओमफ्राय दिनैखौ सुगोन होननानै दोनबावदोंमोन आरो आङो। ओमफ्राय मा जाखो दा, अखाया अखा हानानै हिखौनो सुनो मोनगाबाय। ओइ, मा जादों? मा जाखो? अखा हादों, अखा नायफैनो, अखा। हाय। न' सिङाव थाना मा खालामदों नोङो? औ लोगोफोर, मा जाखो? बेग खोनादों, बेगखौ। हो हो। दे, नोंनि माबाखौ खिथिनाय, हाथाइखौ खिथिनाय खनसे। नोंनि सालाया बोरो? गन्थङालाय? मेगना बोरो? सल'आलाय? आखाइया बोरो? आखाइ, आखाइ, आखाइ। गन्थङा बोरोबा? गन्थङा? खुगायालाय? गन्थं फैयो नाङा। दे, नोंनि माबाखौ खिथिनाय, खुगाखौ खिथिनाय। नोंनि उदैया बोरो? ए, आथिङालाय? आथिं। देबा खनसे लाजिनाय दे, मिनिनाय, लाजिनाय, मिनिनाय खनसे। अखा बोथोर लोगोफोर, एकदम जेबोथ' मोजां मोजां भिडिअ खिथिनो हायानो, भिडिअ जेबोथ' मोजां मोजां माबा खिन्थिलांनो हालानो। माने आङो बेफोरखौनो फिसालादोनो गेलेनाय थानाय मानाय बेफोरखौनो खिथिबाय थानांसिगोन आरो जेबोखौनो खामानियानो गैला। एकदम न'आव माने ओरैल'सो जालांदो, थानाय, जानाय, उन्दुनाय, बेनिल' खामानि, जेबो खामानियानो गैया। मा खामानि मावगोन? ओरैनो बेकारथार जिबन, बेकार जिबन, बेकार। मबाफोर माबाफोर खामानि मोननायबा मावनो थांगारगासिगौमोन आं, बिदि सानलायलांबाय। बोरैबा खोनायोना लोगोफोर, फुजानि दिनफोराव थाखा फैसा गैया होननानै बुंबाथाय एकदमबारे बोरैबा लासिंसिं जाखायोना, मा बाथ्रा बुंदोंहाय इलाय होननानै। दिनैबा मा जायो फुङावनो? दिनै मियायो बिसोरो हाथायाव थांदोंमोन ना, ओमफ्राय अमा बेदर लाना फैदोंमोन। अमा बेदर आं हराव जायासै, बिसोरो सानजौफुआवबो सङाखैना, हरावसो संखादोंमोन। बेनिफ्राय हराव जायासै आं। दिनै फुङावनो माने अमा बेदरजों जाखाना लाबाय। दा सानजौफुआव मानो जालायो? भगबान, मा जाबावगोन? नै आंनि फिसा बागाना, जोंहानि फिसा फुल बागाना नै लोगोफोर, नाय मब्ला देरबावगोनसै, मब्ला माबा जागोन। बिबार बारना दोङो लोगोफोर, नै नै बेवहायबो बिबार बारदों, जा आराम नुखायोना बिबारखौ। लामायावहाय दोङो लोगोफोर, मोजां मोजां बिबार दोङो। ओमफ्राय माने न'आव सेथ्लायाव बेनोल' आरो, बिनिफ्राय बेलेग बिबार माबा गायाखै। लामायाव एकदमबारे बेखिनियाव माने रावहाबो बिबार गैया, बिबार माने बिबार बिफां फुलि गैया आरो। ओमफ्राय जोंहानियावल' दोङो ना, मानसिफोरा जि बयबो हदाय लांफैयो। सोरबा फुजा होनाय, सोरबा माबा साथि लगायनायाव मोना मोना टाइमाव हदाय लांफायो। माने बिबारानो थोस्लाबलाया मानसिफोरा। मायबा माबि फुजा सुजा जाबाथाय गामियाव बे ससेयाव, माने जोंनि दा जानि न' खाथियाव आरो बेलेगनियाव रावनियावबो गैथ'वा नालाय, एसे जोंहानियावल' दंथ'यो। बेनिफ्राय एकदमबारे जानियावल' फैबाय थायो। मानसिफोरखौ खानाङाबो होननो हाया, मानाबो होननो हाया। खाना लांबाथाय लथ'थ' बोरैबा लेथ्रा नुयोना लोगोफोर, एकदमबारे नाय बिबार बारना थाबालाय मोजां नुयो बिफां फुलिखौ, ओमफ्राय बिबारखौ खास्र'जोबना होबाथाय आरो बोरैबा नुयोना, खाजानो बायो। अब्लाबो आरो मा बुंबावनो, मानसिफोरखौ खानो फैबाथाय फुजा होनोसो खानो फायोना बिसोरो। ओमफ्राय आरो लांनोबो होनो गोनां जाहैबाय आरो बिदिनो मा खालामबावनो। बिबारसो दिनै बारगोन गाबोन बारगोन हदाय बारगोन बिबारालाय मा खायाबाबो इयो हराव सिरिनासो थांखागौमोन। लोगोफोरा माने आंनि रायलायनाय बुंनाय बाथ्राफोरखौ बुजि मोनाबो जानानै आं माने आङो न'आव जेरै रायलायो बेखौनो माने भिडिअ बानायनायावबो बे भाखाखौनो बाहायो। सोरबा सोरबाफोरा बुजि मोना, माबायदि थथं थांथां रायलायो बियो, बाथ्राखौनो बुजि मोना बिदि साननो हायो आरोना लोगोफोर न'। आंनिया माने बै भाखाया फाया। जों दा सानजारि नालाय एकदमबारे सुर गैयै राव बुङो, सुर गैयै राव, गुसुं गुसुं थुथा बिदिनो रायलायो। माने उन्दैनिफ्रायनो बि भाखायानो बिदिनो रायलायखाबाय नालाय जों लोगोफोर, बेनिफ्राय बिदिनो रायलायखाबाय थाबाय, माने खुगायाव बिदिनो इ भाखायानो फैबाय थायो आरो। बिदिनो गुसुं गुसुं, ओमफ्राय गोलावै बे माने माबाफोरा गवालपेराफोरा बोरैबा गोलाव गोलाव आराम रायलायोना, बेफोरबायदि थाङा। माने आंनि खुगाया माने बिदि बुंनोनो रोङा। बिदि बुंबा लाजिसोयोसो आंहा। ओमफ्राय आरो जानो हायो सोरबाफोर माबायदि रायलायो, बाथ्राफोरखौनो बुजि मोनस्लाबलाया। किसुमाना बुजि मोनाबो जानो हागौ देनाय आंनि बुंनायखौ। ओमफ्राय खायफा खायफाया बुजि मोनगोन, खायफा खायफाया बुजि मोना अब्लाबो आरो। ओमफ्राय आं दा जि बाथ्राखौ जि बाथ्राजों रायलायबाय थायो, जेरै आङो न'आव थानायाव जेरै रायलायो, भिडिअबो बेफोरबायदिनो बिदि भाखाजोंनो रायलायबाय थासिगोन आरो बुंबाय थागोन। नोंथांमोना गाज्रि साननो नाङा आंखौ। दसे दसे फिसालादोनो गेलेनाय मानाय बेखौनो खिथिलांबाय थासिगोन। मा खालामबावनो उफाय गैया। भिडिअखौ चेनेलखौ खुलिना लाबाय जेथिया बेफोरखौनो खिथिनांसिगोन आरो नोंथांमोननि गेजेराव बेफोरखौनो शेयार खालामलांबाय थासिगोन। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गाज्रि गाज्रि कमेन्टल' हरनाङा लोगोफोर, मोजां मोजां कमेन्ट हर, आंबो मोजां मोनगोन। आंबो बयनोबो मोजां मोजांखौनो कमेन्ट हरो। ओमफ्राय आंनियावबो दा हर, आंबो रावखौबो बिदि गाज्रि कमेन्ट हरा आरोना। गाज्रि कमेन्ट हरनायखौ बिराद तान मोनो आं, बिराद रागा जोङो, माने सहायनो हाया माबायसा। लोगोफोर, भिडिअ बानायनाया मेंलायनाय मोनबाय आं। फिसालायाबो दिनै फुंनिफ्राय उन्दुवाखै। माबा फुङाव उन्दुदोंमोन, आङो फुथुना लाबाय, बेनिफ्राय मालाय फुथुना दोननानै आङो ओंखाम जानो, ओंखाम जानाय लोगो लोगोनो ओंखामखौ खबरनैसो सोनायावनो मालाय साराय मोनफिनगारबाय। बेयाव मा उन्दुनाय जाखो बेलाय? दसेनो उथिनाय मा उन्दुनाय जाखो? ओमफ्राय दा एकदम खेलें खेथें खालामबाय थादों आरो। मोजाङै उन्दुवासै, दा उन्दुनो मोनासै। ओमफ्राय दा आरो इखि न' खाथियाव लाना थांथ'बाय, बिबैया लाना थांदो गामियाव। अखा हादों नालाय, ओमफ्राय साथा लाना थांदो। ओमफ्राय आंहा दा नोंथांमोनजों रायलायथ'बाय आरो भिडिअ बानायबाय आरो चान्स मोननायावनो भिडिअ बानायखाबाय। मा जाबावगोन? नै लोगोफोर, मायबा मोनसे टिभि नायदो जोंहानि दाउआ, एकदमबारे दाउआनो मासेबो जाला, मासेबो थाला एकदम। मा जाबावगोन दा? बाहायमान जुदि दाउफोरा, दाउ हांसोआ जुदि जाखाङो बायमान, होमबानो बेमारा फैदां, होमबानो बेमार जाना होयो। बिदियाव मा दाउ थागोन दिनै? बिदियाव मा दाउ जानो? नायनाय बायमान देरफुहांनाय दाउआनो बिदि थेनथावलाबायो, बेमारानो फैलायबाय। नै दा जादोंमोनल'सो, बेमारानो फैलायबाय। मा जाबावगोन? बेनिखायनो आङो जेबोखौनो लानो निसा गैला। हांसो जायो, हांसोआ थारमाने बिदै दैयो, ओमफ्राय बिदै दैनानै फिसाखिनिया ओंखारगोन, ओंखारनानै मा जायो? बायमान जुदि बिसोरो खारथिंनो हानाय मायबानो हानाय जाबाय, होमबानिया गोमाबाय मासे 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 मासे। उनाव। उनावहाय मा थायो, जुदि 10था फिसा ओंखारो, बे माथ्र मानैबो माथामल' फिसा थालाङो। बिदियाव मा नों दाउ फिसिनो, मा हांसो फिसिनो? दिनै जुदि फिसायानो थालाङाबा माया गोसो जानो बिदि हांसो दाउ फिसिनो? अ दायनि दाउआ जादोंमोन, बेबो आरो बेमारानो फैलायबाय, दा थैलायसिगोन ना। बिदियाव मा दाउ फिसा खालामनोसै आङो? जेबोआनो जाजाला। मा सुनि खाफाल, हाय हाय नै। अखा हानायदो नै लोगोफोर, फारौफोरा जि गोथोब गोथोब दंजोबो ना। अखा बोथोरनि एकदमबारे मा होनो, गुदुं गुदुं पकरि सकरि खावनानै, साहा ताहा फुदुंना लानानै एकदम लोंबाय थानोसो हामदो लोगोफोर। अखाया ओरैबायदि थान्दा थान्दा खालामदोंना बोथोरखौ, मोजां खालामदों दिनै। मैयायो सान्दुं दुंना गरम जादोंमोन नालाय, दिनै एसे थान्दा होलायबाय अखा हानानै। लोगोफोर, आंनि मेगनखौ बोरैबा नुसोदोंमोन, माबा ओरै एकदम गोथौ गोथौ जालाजोबथारबायना मेगनानो। नै बेयाव सिं सिं जालायदो एकदम। बे साननैया अभार माबा जाद्रायदो आंनिया, उन्दुनो मोनिया। जेयानो जा, गथ' खासेनि बिमा जाखांबाय नालाय, आरो मा देलायबावनांगौ, मा साफा थाबावनांगौ? आरो जा थोसिनो जेबो नङा दे बेफोरो न' जाखायो मोनसे समाव बिदिनो बयनियाबो बिदिनो एकदम। आंनियालाय मा, आंनिया आंनिफ्राय बांसिनसो जाबावनाय थायो, खायफा खायफानिया बारासो जायो दां। आंबो आंनि जिखौ मोजां नालाय होनाय, मालायखौबो जेबो बुङाखै। आं बुंदों आरो खोथाखौ, माने बेलेगनियाबो जायो बेफोरबायदि होननानै। आंनियाबो जादों आरो ओमफ्राय आं बुंबाय आरो आंनियाबो जानायखाय मालायनि जानायखौबो बुंबाय आरो गाज्रि मोननो नाङा, आं मायबायदि बुंफ्लासो। हे इसर भगबान, नायलाय फिसालानि खामानिया मा मा बुंजोबनो दोनदों बेयाव। आं गावनि जिफोरखौ दोनदो हदाय माबायदि आलाय सिलाय बेफोरबायदि थायो आरो फानज्रायबा जाबबाबो हदाय बिदिनो खालामबाय थायो। नायनाय हदाय बेखौनो दांबाय था बेखौनो। गावनिनो हि गोजा, बाल्थिंसे बाल्थिंनै एकदम हिदो हि आमदामि जाना दोङो। बाल्थिंआवसो दोनो आंनि माबा गस्ला हिफोरखौ। बेफोरावबो।